हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो नै बेवहाय गाखोनो फैदों एसे खिन्थिहरनाय थांबाय मोनसे स' आं आसा खालामबाय नोंथांमोना बयबो नायलांगोन होननानै आं हारसिं नङा आं फंबायबो फैदों आंनि आगैबो स' नायलांबाय थादों नोंथांमोनहा ओमफ्राय नै लोगोफोर नैबे जाहैबाय उमानन्द मन्दिर ब्रह्मपुत्र माबानि गेजेराव ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव उमानन्द मन्दिर नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखागौ जानो हागौ थेवबाबो आं बुंबाय जों थांनायाव नुलांदोंमोन नालाय गोसा सान्दुं नामा इयो दिनै रपवेनि ट्रेभेला जाबाय ओमफ्राय गाबोन मा जायो नायनोसै गाबोन जोंबो गाहायाव फैनाय बायदि मोनबाय मोनफिनगोन र' मोनसे दंबावो आरो
नै हाग्रायाव मोनफैबाय आरो गोलैसिगोन फैफिनलायबाय एबार होबाय एबार गोसा खारबाय दे एबार गोसा खारा गिया होनलाय आङो ओमफ्राय उनाव एसे गोसा खारना होबाथाय मोनफैबायलै गुवाहाटियाव आरो रिटार्न खाबैसो एबार न'आव फैखादों अमाजों अनलाजों अमा संखानाय दं जाहैखानोसै एबार लासै जालायबाय सिगोनबा गारिखौ लाबोना इयाव पार्किं खालामनो हागौमोन ना जोंनिखौबो आरामसे आरो दा थांनो खमथि गोबाव नांगोन नामा जाहामोन सिगां लाखिदोलै गिबाय आं आयौ सफैबाय लाबाय थाथ' र' मा ओंखार दसे नेलायदो मानसियानो बुंजोब्बाय बेखौ ओइ जहैदोलै इयाव नङाबा ओरैनोबाबो टाइम दं दे जि मोजांखाना हाग्राया गाखोनानै मोनफैखांबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो नोंथांमोनाबो जुदि ट्राइ खालामनो लुबैदोंबा ट्राइ खालामनानै नायनो लुबैदोंबा फैजागोन मायो कासारि नायो दा जों गाखोनाया कासारिनिफ्राय माबायालागि थाङो उत्तर गुवाहाटियालागि हाइकर्ट कासारिनिफ्राय उत्तर गुवाहाटियालागि थाङो बारा नङा माबा बेसेबांमोन माबाया 60 ना 60ल'सो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायनो हागोन बेनोसै आरो fu oh आंबो जानोसै बिथिंजा एसे गोबाव नेनानै
लोगोफोर फुटबिलाव जाखांबाय दा रिटार्न हम दायो जोङो जाखांनानै ओंखारबोबाय रेस्टुरेन्टनिफ्राय ओमफ्राय जोंना गारियाबो मोनफैखाबाय अलरेडि थांसै दानिया जोङो न'आव स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय